सान बिबारा मानो साननि दिगजों जेरै साना मोखां जानानै थायो बेथिं मोखां जाफायो? बेनि आन्दोआव मा दं? नों नायफेरबायना? साना जाय फारसेथिं थायो सान बिबाराबो जेब्लायबो बिथिंनो मोखां जानानै थायो। मानि थाखाय बिदि जायो? बेयाव बिगियाननि मा जाहोन दं? नों मिथिगौ ना? जुदि मिथिया, फै मिथिना लादो। नों दिनैसिम गोबां बिबारफोर नुबाय जानांगौ, बेनि गुन आरो समायनाखौबो हमदांनो हाबाय जानांगौ। नाथाय नों बै बिबारखौ नुफेरबायना जाय बिबारा मोनसे दिगनिफ्राय जेब्लायबो गुबुन मोनसे दिगसिम मोखां जायो? जेरै साना मोखां जायो बेबायदिनो बिबाराबो साननि दिगजों खारफायो। बेबायदि मानो जायो? नों मिथिगौ ना? सान बिबारा गुसु बोथोरनिख्रुइ गोलोम बोथोराव बांसिन राफोद एबा गेवलाङो। बे बिबारा बैफोरबायदि जायगायाव गेवलाङो जेराव 6 घन्टानिबो बारा सान्दुं नाङो। मिथिहोनो लुबैदों दि बे बिबारा साननि बिदुंजों जोबोद थाबैनो गेवलांनो हमो। जेब्ला साना सानजाहा ओंखारो अब्ला बे बिबारनि मोखाङाबो सानजा फारसे जायो। बेबायदिनो साननि दिगजों सान हाबजासे जेरै मोखां एरै बिबाराबो खारफायो। गोजाम सान बिबारनिख्रुइ बांसिन गोदान सान बिबारफोरा साननि दिगजों बांसिनै खारफायो। बेबायदिया हेलियोट्रपिज्म जानायनि जाउनाव सोमजियो होननानै गोबां बिगियानगिरिफोरा फोरमायदों। हेलियोट्रपिज्मनि थाखायनो सान बिबारा साननि दिगजों खारफायो होननानै बिगियानगिरिफ्रा बुंदों। मानसिनि देहायाव बाय'लजिकेल क्लक थानाय बायदिनो बिबारावबो थायो आरो बेखौ बुङो हेलियोट्रपिज्म, जायनि जाउनाव सान बिबारा साननि समाव साननि दिगजों खारफायो। खोनासंबाय था बडलेण्ड बुब्लिखौ। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হল্ডিং টেক্সৰ ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও ছেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।